गारिया सार्भिसिं खालामनो बेबायदि माने बेनिखाय आङो सार्भिसिं खालामनो होननानै खालामगासिनो दङ बै आं मावगासिनो दङ बेसेबां थाङो दा लास्टआव थांनोसै बेसेबां थाङो लोगोसे माने बोसोरसेसोनि आरोबाव गोदान रिनिउ खालामनो आंनि सार्भिसिं खालामनो लाना फैदों लोगोसे सार्भिसिं खालामबाय लोगोसे बेसेबां थाङो जौजोबबायनो डिसप्ले दिसो अबस्थाया नायना नायनो दाना थांनोसै जाबाय माखौनो होनानै दिलामारानिफ्राय जोङो नाव गाखोनो दिलामारानिफ्राय नाव गाखोनानै थांनोसै गाखोनायावसो नाव सेन्देल खखाय ओंखारनायावसो सेन्देल खखायो लिमोननिया बारा मोनबाय लांबाय लिमोननिया बारा मोनबायमोनरा आंनिया आरो दासो डिसब्रेक ब्रेकथ्रु होबोजोबदोंरा सेसलै सार्भिसिं खालामहैदोंमोन दा दै सोमलांफिननांगौ जालायबाय